लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै जा हिमानसिनि बार्थडे हिमानसिनि हेपि बार्थडे औ दिनै 3 एप्रिल हिमानसिया 4 इयार्स जाबाय दिनै ना औ 4 इयार्स जानायनि केक हागोन 4 इयार्स जानायनि केक हागोन स' उनथिंजाय माने प्रिपारेसन सोलिगासिनो दङ सिम्पोल प्रिपारेसन बांद्राय डेक'रेसन खालामनाय जायाखै बेलुनजों खालामदों आरो जास्ट हेपि बार्थडे लिरनाय दङ बेनिफ्राय केक दङ आरो नै औ केकआनो गारि स्टुडिअ गारि खारबाय थादों नायलांबाय थादो फाइनालि लोगोफोर केकआबो सफैबाय नै दसे उनावनो केकखौ हानाय जासिगोन जा फंबायनि जिम्मा लानानै फैबाय जोंहा ओमफ्राय बार्थडे गार्लआ ओरैबायदि एक्साइटेड जाबायना माने केकखौ हानो जाबाय माने बेहा जानो लुगैनायानो माने नेनो हाथारला आरोना बार्थडेनि आलासिया फैहांबाय नेन्सि हाय हिमानसिया जि एक्साइटेड ना मोसाग्रोलायबावबायसो नै केक हानायनि सिगां नै केक हानो थाखाय बयबो रेडि जाबाय नायलांदो लोगोफोर Himansini birthday nih. Himansini birthday nih. Himansia 4 years sana nih. Himansia 4 years sana nih. Himansi Jindabad. Himansi Jindabad. Himansi Jimlauten. Himansia Jimlauten. Boleh. Nensia berapa? Nensia. Maman baban dulu, dia maman baban dulu, bilang. Maman bu. Amai hey. Kipun bay, sedih birthday man, nengni birthday man. Nang bisibang बोसोर जाखो? Bisang बोसोर जाखो Rani? Bisang जाखो? 4 years जाबाय नोङो जों जाहोलांसै मिस्टी भुजिया केक
दै बे गोथां दै सा खनसे खुसि गोथाव केकआ नोंसोर माथो माबाखौनो हिमांसिखौनो हेपि बार्थडे होननानै हेन्डसेक लायासै माथो मानो लायासै दा जाखांबा लादे Hei. Enak hot. Wow. Kulum. Ani ke kulum. Adik. Kulum nanggus se. 1, 2, 3, go. Udah. Bagurum. Hai bagus. Bye bye.